Hello guys, नै दाउ बिदै संनो नागिरदों दाउ एवगासिनो सारायाव ओमफ्राय जोगोलावरि मानिमुनि खानसिंसा उसुमै ओरैहाय नैबे दाउ नैबे दालि सामब्राम आरो बे सामब्राम गुफुर देखाबाय लाइलांदो लोगोफोर गाइस इधर बन रही है चिकन की जड़ी बूटी गोदौगासिनो नै दाउआ और नैबे दाली यहाँ पर दाल बन रहा है देखो ये धनिया का पत्ता है अभी छोटे छोटे काट कर यहाँ पे दे दूंगी बीमार हूँ इसलिए जड़ी बूटी को खाने का मन कर रहा है अरे फारसे दङ दावराव गेलेनोसैलाय बियो आलु भाजा आलुजों बिनजों ओमफ्राय नैबे दालियावलाय गामलासो जाखायो ओरै फारसे दाउखौ दै होबाय आरो मैगंबो हरबाय एबार बियो गोदौबाय थाथोंसै बेखौ खोबना होनोसै गोदौथोंसै दिनै आं संनो हायाखै बाजैसो संदों दिनै मोजां लाबा गुदुंलै थोरसियाव फज'गोन थोरसियाव ओंखाम गोजाङा बुरजाथारलै नै ओंखाम गोजाङानो जा बुरजाखा मोननैयानो थोगोन नामाथाय ना मोनथाम नैबे दहायनि लावजों ना गोरान आरो ओरैहाय दङ टमेट' बाटोन ओमफ्राय नैबे मैथाजों नाजों ना फिसा क्या है मानो और इधर मैद्रु भाजी बोलो क्या है नोङो मानो उरिखौ बेटजों बुदों बेटजों बुनानै बेटासो गेग्रेबजोब्बाय देबजोब्बाय नालाय उरिखौ र' लाइट खोमोरथ'नोसै जब्गा मुलि होनोसै लोगोफोरनि फिसा फिसामोन दाउला गिदिर गिदिरथार थ'थ'मा जाहैगोनदां गोदौथारगोन थोरसियाव नाफ्लेगोन बिदैखौ हायखांनानै आंनि माबाया मबाइला खोमसि जाहैयो लानाया बेखौ होबासो मोनलोंनाय बायदि मोनो नोंसिना होया होआ बाजैमोना होयो
गोदौथोंसै खोबहाबसै गोदौबाय थाथोंसै एबार ओरैजाय हागासिनो दं गैला माबाखौ हाफ्लेना गालांजोब्बाय नै लोगोफोर बिनानो मोननानै बेगर जोर जाबाय गैया मोनाखै एबार नै भाजा एवनो नागिरदों थाव होबाय खोमसि आरोना नैबेबो गोदौगासिनो दं आरो ओरै फारसे माबा मा होनोमोनलाय खोमसि कारेन्ट गैया ओरैजाय लाइट होनाय जायाखै लोगोफोर दैखर ओरैजाय नै ओरैथिं न' मोनसे दंबावो नै अखा मोफ्लामगासिनो दं गाइस ओरै खाथियाव हाबा दं आरोना आहा गैया लोमजानानैनो अबस्था गाज्रि नै नैबे हाब्रु जानायखाय दहाय बाबाया बालाजों अन्थाइ रोगादों एसे बेयाव गारि दोनो आरो दा गारिया गैया बाहेरायाव थांदों दासो एसे दुंनो नागिरदों नै आलू भाजियाबो मोनबाय ये भी रेडी हो गया फ्राई और यहाँ चिकन बिदैयाबो रेडी जाबाय लोंसै गुदुं गुदुंनो मुलि होनाय नालाय गुदुंआसो खामानि होयो जड़ी बूटी देखो कैसा हुआ दोस्तों यम्मी हो गया मैंने नहीं बनाया है बीमार हूँ इसलिए भाभी जी ने बनाया है कैसा लगा दोस्तों देख के बताना कमेंट शेयर सब्सक्राइब एंड लाइक ज़रूर करना तो यहीं पर मैं DN करती हूँ सो बाय बाय एंड गुड नाइट।